खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 30 आगस्ट 2020 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया सिगां फरायथिं लादों मेष राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन गोबां मोजां खाबु फैगोन देहाया मोजाङै थागोन सोरनिबा हेफाजाब मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो गोबां खामानियाव मुखुब थागोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन सोरनिफ्रायबा मोजां खौरां फैगोन समाजाव मान मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन वृष राशि दिनैनि साना बारा मोजां नङा अब्लाबो गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन नाथाय गोब्राबै मावनांगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन सांग्रां जानाया गाहाम बेफार फालांगियाव खहा जानो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुनजों बाङाय बुंनाया गाहाम सोरबा खाथिनि लोगोजों एना एनि जानो हागौ गुबुनजों रायखोमा जागोन मिथुन राशि दिनैनि साना जोबोर मोजां मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कर्कट राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव गोग्गो साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम गुबुननि हेफाजाब मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन सिंह राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन बयनिबो अनसायनाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोबां खामानि मावनो थुलुंगाखांगोन मोननो गोनां धोनखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव मुखुब थागोन आरो खामानिखौ मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि नाङा फाङा खरसाया बांगोन मोननो गोनां धोनखौ मोननोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोनगोन बेफार फालांगियाव
मोजां मुलाम्फा मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया मोजाङै थागोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन गोबां खामानियाव मुखुब थागोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन सोरजोंबा लाजि फोनांजागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा गोबां हेंथा नुजाथिगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबां जागोन बिमा बिफानि अननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा गोबां जेंनायाव गोग्लैनांगोन गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा सोरबा लोगोआ रायखोमागोन गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि सम्भावना दङ देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ गोबां गुलाय गुजाय मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोआव अहंकारबो बांगोन सोरबा लोगोजों एना एनि जागोन देहाया मोजां थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1